श्रीरामपुराव 15 लाख रांनि सिगुन दंफां हमदों पुलिसा, सानै खादों। आसाम सोनाब बेंगल सिमानि श्रीरामपुर 37 नं राजा लामायाव सिग्रोमनानै दिनै सिमलतापु पुलिसा गोबां बिबांनि सिगुन दंफां हमदों। NL02Q8967 नंनि गंसे ट्राक सायाव बस्थायाव बथल सोनानै सिखोमानानै लाबोदोंमोन गोबां सिगुन दंफांनि बाथाम। रबिन चेटार्जी आरो दीपक देहरियाखौ खाबाय पुलिसा। पुलिसनि स्रोद सुलुङाव खौरां मोननानै ट्राकखौ लाखिनानै सिग्रोमनायाव हमनो मोनो गोबां बिबांनि सिगुन दंफां।